हामबाय चिनि मिडिया रंनो दिनै बेलाखि खा खामजाक चिनि ताखौ बुद्धिराम देब्रमा बनो बो महाराष्ट्र हामजागै तिप्रामथा सापर्ट खालायै बर जे तिप्रामथा सापर्ट खालाय दङ नै जोंरा खनाका जे जम्पै जलाव मिया बीजेपी रंनि कायसा बाजार सबांग ओ बाजार सबांग थाने जों गोबां नर मिडिया बिसिंते जों नुखारो जे चिनि जनजाति मोर्चानि चिनि बिपिन देब्रमा जता सामान गुनुगुलंना नायका हाय नायखानि सामान आबनो टारगेट खायनो दिनै आरो चिनि बुद्धिराम देब्रमा आरो मद्दगन्या माने बिसिनि 2 नं वार्ड कीर्तिबासी पाराव चिनि बिनि नुखौ कायसे नक खालि दङ नक बुक्सा माने आरो बर बारा दङ ओ जागा ठीक सारा 10 के 10:30 पौने 10 अब हायरं खना आजराव कायसरा बम खितारे पेरि कलंखा और नाय देखा चंगर नुखा जे बम न तो नंग फोटो रकम न नुखा जे कांटा सांदा तामर जाक नक नुखा 3 नक पाखा अब जास्ट सिक्रिनाइन बागे खलाय माने तिप्रामो थानो ओम हाय चिकन चिकन बम रुवै ओम हायके होयरे खायै पुनि दिने ता वान सुं तिप्रामो थाम हायके ना आहिने कबनि थांनो कमाय थांनो ओम ते चिकन चिकन बम बाय तिप्रामो था कमाय थांनाया अब दिनै नंग मिडिया नि मिसिं मासाव बनि बागै तिप्रासानो संघर्ष खायै वालाय रुवै बि शिक्षावै तिप्रासानो एरियाव समस्त शेष खायनानै तामनि बागै ताकारजला एरियाव चिनि बरम गोनां एमएलए बिश्वजित कल बुटमान फ्रो गोबां बुट बाय बुटमान मानो ताबुक फनो आबनो नष्ट खायनानै बागै आबो चक्रान्तसि अब बाय कुनु मुंसांलाक बनि बागै तिनि सानामो जोङो ओम हाय जुदि सिग्रि जागना हिगाय तिप्रामथानि बररक ने याग याखं खाजागिया तिप्रामथानि जे जगह बिलेस खरनैसे तिप्रामथा नि जे माने वा खलाय बीजेपी रक ताब खलाय दं माने प्रत्येकटा बिसोनो सब बीजेपी खलाय जत एकाउन चिनि तबले बसक दं बारो जुदि खलायलेना हंगाय बुनि दा फानासि मे आसाव आं सैमनो पुलिस रक ना आसाव बुइ चुकिनि आयं जे ओ बांलादेश नि फाइनेरो बाय चुकिनि रजागै आयं जे बररक बाय चुकिनि रजागै तिप्रा नष्ट न उसने खोयनि प्रोग्राम को साबलासा मंत्री साबलासा रजाकनायबो बुजाकनायबो तिप्रासा बाइक सेबैजोंनायबो तिप्रासा गाड़ी सेबैजोंनायबो तिप्रासा दिनारो बुमजानबो तिप्रासा ब्लासा और के साबर फैके वानसेदर फैकेना ओ रे वानसेदर फैकेना आनि मते कोन मते और वानसे फैमिया सुदु आयं दागि जाखा सै कवर है और फैरे फैका अबनो जों मा मथाकनाय जदि अब हाय जुदि अमहाय गतनान जुदि मथाग्या हंकाय तियार मा तंनाय मीडिया नि बिसे जब तिप्रामथन तियार मा तंनाय याखं या खाजाग्या नों जुदि आक्रमण के नन रक्षा खायनान बगे तियार मा तंनाय नन रक्षा मा खायनाय आं खायनो बुजागै तंनाय याखं या खाजाहाय दिगरा जाखेदा तंनाय एलात मांनाय जब सारा तिप्रा सारक अम हायके बुमरुवै अम हायके बुमरुवै सिगिर सारनाय गुबुन बर जेन साधारण तो तंनाय रन खास सबायरन नायमिनि अब कोन गनि जों बरगास्ता खायमिया मुइतनार बे अब गणेश एरिया गणेश अब गणेश बुध बास माने जागावा एरिया मुइतनार बे गणेश किरनाय जादे को थई तबिन और याकुं याक और खाजगिया को और गणेश ने सिगिरन बगे हाकि फाइनांलाक आं तिनि साइरो बी केयारफुल ताई वैसे जुदिं खांखाय साबो थै साबो थांसायनिया अमनो समस्त अमनो रुतुगै जों खरकसा खरकसा गति खालायनाय सकनो हामबाय।